कुमार सरनियानि जा एसटि फोरमानलाइ लानानै नमिनेसन गथायनाय बेयो रिजेक्ट जाफैबाय मा फोरमायगोन बे समाव? नंगौ जों माबा भेलिड अबजेक्सन होदों ओमफ्राय बे भेलिड अबजेक्सना कनसिडार जादों ओमफ्राय बिनि केन्डिडेटफोरखौ बिदि रिजेक्ट खालामबाय बिनि थाखाय जोङो खुसि मोनदों आरो खिन्थु दुखुआ बेल' जे गुबुन एखे मानसि जाहाथे बिनिनो मानसिया माने सार्टिफिकेट लानानै बेबादिनो सार्टिफिकेट लानानै गेलेबावनो चान्स मोनबाय बेनि उनाव जोंनि दुखु थाहैबाय आरो नबसरिनिया जे माने फल्स सार्टिफिकेट लानानै बे 10 बोसोर साख्रि माबा जाबोबाय बियो बेनिफिट जाबोबाय एमपिनि बर' कसारि नङागारा बर' कसारि होननानै बियो सार्टिफिकेट लानानै बियो बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया बेखौ माने बर' कसारि नङा होननानै बिनि सार्टिफिकेटखौ एसटि सार्टिफिकेटखौ दाननानै होबाय बे दाननानै होनायखाय बियो बे माने इलेक्सनखौ दानि इलेक्सनखौ बियो बर' कसारि होननानै लानाय सार्टिफिकेटजों बियो गेलेनो मोनलामोन बिनिखायनो बियो माने जाल खालामनानै माने गावखौ राभा होननानै बियो सार्टिफिकेट लानानै फैलायबाय बे राभा होननानै सार्टिफिकेट लानानै फैनाया एक्सुवेलि बे जाल सार्टिफिकेट आरो बे जाल सार्टिफिकेटखौ बियो लानानै दा बे गोदानै बे दानि माबायाव इलेक्सनाव नमिनेसन होफैदों नाथाय बेखौ दा स्क्रुटिनि खालामनायाव नुनो मोनबाय बिनि सार्टिफिकेटआ जालियाति डिसि जाय डिसि माबाया नलबारिनि डिसिया इसु खालामदों होनदोंमोन बेखौ भेरिफाइ खालामनानै नायबाय जे बियो खालामाखै होननाय अन टप अफ देट बिनि बादैबो बियो अलरेडि बर' कसारि होननानै सार्टिफिकेट माबा लाखाबाय बियो बर' कसारि होननानै बियो माने एमपि बेनिफिट जाबोबाय बियो रिजार्भेसननि बोरै बियो माने हठात चेन्ज खालामनानै बे राभा होननानै लानो हानांगौ जाखो बियो एकदम एकदम माने जालियाति खालामदों बियो फ्रड खालामदों बियो दा बेनि थाखाय माने आइन संगत माने पानिशमेन्ट मोननांगौ आरोखि आरो बेखौ माने आइन संगत पानिशमेन्ट मोननायनि बेबस्थाखौ जों खालामगासिनो दं।